যে थांनाय त्रिपुरा थानाय कैंडिडेट एमडीसी दंमानि सदागर को बीजेपी थांका जेहेतु नन एलिगेशन दो बो करप्शन खाइ होनाय आ करप्शन मुक्त खाइया बागै बीजेपी थांने आमना ति नोंता सानाय सा आं सराय सरायके लुकुरावनो सामसु दिनैनि गोथार साल नमिनेशन साबमिट खाइमोनि साल जेहेतु कुइसन खाइगा आंबो नि रिप्लाइ रिन आं बाद्द बरक मुनिस जखन थांखा कोनो जागागो कोनो काइसे काइसे दुसारो बमा फुनुंनाय आनो एविडेंस सह फुनुकदि आं बर जागा रांनाय चाइतो आनो जदि करप्शन हि बहंखांखे बले बस जरते तुलसी पताय सुजाक जारा बीजेपी तंगनाय रक गोबांमा मिनिस्टार तंग बमुंग आं मेंशन खाइलि हाइसि सबाबा तुलसी पताय सुजाक बस जरते तंग बनो बस सराय सराय साइ रमागो जोंनो विथ एविडेंस रयनाय कारिगे हाइसि आनो ब प्रमाण देरै माना प्रमाण सारा कक साके तो डिफेमेशन केस आं थांनाय बदेराय थांनाय हाइसि सराय सराय कक इभेन नु खानाने बनि बनि उक्लग बर खरक बुसुक ब ओमपी आमचानि लीडर नो खरक सामंग इतलांमा खाना खरक सामन बतलांमा यांक्लग बरक सिग्रै साइजों मा थांगा हाइसि सामो हामिया तांमोनि बागै ति बो साइजों मा थांगा हाइसि सराय सराय बल खरम साइमान तार माने ओमपीओ कोनो एफेक्ट इया तेई बसि फाइनेंशियल रो कबां तंगो जॉइनिंग नाना बागै फोन खाइ तंगो आं निजेबो जोगाजोग खाइ तंगो आनो फोन खाइ तंबाय हाइसि सराय सराय कारण बीजेपी जारा कष्ट खाइ तंगै राव बर कैंडिडेट माने बरबो दुख नांजाक इंका तिनि बो फचा फाइमा बतामनि बां टिकेट माथाय आबो जले मं जनगण थानिगो बीजेपी रन थाने अनेक खोबंगाय तंग हाइसि ताखर बकर बाइकुरि फाइ तंनै बसकांग फाइ तंग हाइसि खानानि सिबिनेराव नाय तंनि जॉइनिंग बाय जॉइनिंग जों गोबां मार्जिन बायकु काइनि आसनो जों नागै फुंनाय आंगर दायित्व नाय तंनाय चिनि सीएम साहब तंगो ते करबुक काइसे चिनि नतुन बाजार मालबासा ताबुक जों पाइखाके सीएम साहब जों अरबो थांनाय सपोर्ट खाइनि थांनाय ख तिनिबो जों सपोर्ट खाइनि फाइ हामबाय अमायके जरतेनि फान्थन जा उफ अर तो आगेनि सिमिसि हाबा कमन ओ जागो तेइबो बखरकसा इलेक्टेड ईएम साइमन कक त्रिपुरा मीडिया चैनल नि बनक फां बुरा बिर जरं गाइस बनो खबर फटो बुजांना बागे ओ कक त्रिपुरा सिबलै चिनि कमल सिबलै हने असगे हामजांनाय बां जतो लैंग्वेज बो कक साइमान रियां कक साइमान मलसं को मोटामोटी साइमान अरन लिकुराव एस एमन के खाफुरजाक जतो खाफुरजाक हाइसे आं साका आं कक कतर सामनि कक यामो निरं नाय तंदि जखन 17 तारिख गो जखन काउंटिंग नाय रेजाल्ट नाय ओ दिनो निरं सराय सराय प्रमाण माने हाइसे हामबाय सर हामबाय।